তিনি যে মৌলিক অধিকার তংমানি আবো जों माया संग्रामी दाखुंनाय बुगुसो तामो मांखा मांस चावै जखन बेग्रेंनो कुफाय तंनाय बाहान खिबुइ रिजाकनाय जों वाक टक रमरिबो आबो हायके जों मानो जों जे माना दंमानि जों आबो माइनिया आबोनि बागै सिनि हा बुबाग्रा बिनि दैदुल जाक हातै दफानो हामजागै दफानो बानसिरिनाय हनै दफानि बागै ब साइजों दुख नांजागै जोंनो नन पलिटिकल नि होइते पलिटिकल फायाखै दफा बाहायके बानसिरिनाय हनै जोंनो तिप्रा मथाङै लाइथानाय 2021 एडिसि निर्वाचन जों प्रतिद्वंदिता लड़ाई खालायाखै बुबाग्रानि नेतृत्वे जों दाबो एडिसि सरकार गठन खाय दङ ताग्रु बुखुरक नंनि थांने आं याग याकुंरंनि खुलुमबो बिसि चालक नायरो हयतो जरा मटबरक बिसि थाङैयाखै जतक ताबुंनि जारा इंमाबाय बरक चालक नायरक जागा जागा बुल त्रुटिंना आबोनि बागै आं नं थानि नाकार सानो जों दाबो बुबाग्रानि नेतृत्वे जों खा कइलायकारै जों बाहायके थांसा 2023 विधानसभा निर्वाचन जय खालायाखै सिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड याखैबो जों दफा थांजाकनाय जों आबोसे मावान सुग्लायनाय जों जतनो साइमानो ताबुंनि समाज सुशिक्षि शिक्षित जों जत्त बेबाक रोंगोरों सोलोंजाक आबो जों सिबो अतीत सारा बर्तमान नंया अतीत बर्तमान सारा भबिष्यत नंया ताखुरो बुखुरो सिनि बुबाग्रा दफाना हामजागै तिनि तांगै राजनीतियाव फाय जों आबो बाबिना नांनाय आं चिकन सानरनो उदाहरण देबै कक साथायख्लायो कायसा नक नुखुंगो 5 बाय जुदि हिंखाय ताबुक मनखायदि 2 बाय चाकरि खायो 3 बाय निरह गरीब दिन मजुर व्यक्ति सुबुल चिनि सिमिं हेजामारा बसर परब हांराय टांराय निनि गरिया रगो जुदि फायखाय नोंखाय चाकरि पाकरि खायो नोंखाय रां पैसा टंमाबाय मांस मैसो पाइचाओ निन दारा निनि मनाय जुदि चाकरि माया कुनु कर्म सं व्यवस्था करै ब जुदि बाजारनि कइने नका फायै नों बुथागै जुदि सत्साउस तयै नों निनि बाय हनै जुदि नों बनो संगा अमनाय नों बाजारनि तामो तुबु कामखाय ब जुदि साखाय दारा आं कुनु तुबुया आनि पैसा करै हिगाय नों जुदि सय निनि प्रकृत नों जुदि बाय हिगाय निनि थाने वान सुकमानि फायनाय जे आंखाय कथक ठगिया चाइ दंगाने बिहिक बसाबाय रां पैसा टंसेंला आनि बायखाय तिनि बहक अ खाली बेग बुकसा बाजारनि किफिल मानुखाय बाय हिगाय आं जावै तत्रा लायग्राक आबोनि बागैनो 184 जना बंश परम्पराय सिनि राजा बिनि साबाइया नंबाइया आसेर दन्दुलो छाली आबोनो ओइ ऐश्वर्य आबरकनो खिबै पानब दफा जुदि साटक जागै बिजक जागै दंमानि ब दुख नांजागो काप जागो साल गोथां सिनि बरमगोनां बिश्वजितनो वाक टक पुनबुमा हायकाय बुइ बुथार जागो जों सिएनि खिलाफ खायब्रु सिनि बरमगोनां संनो साला गुलि खायजागो आबोनो दुख नांगैनो दफा मोथांजाक थिसुं हनै ब जतनि खा थांसानि बिसिनतै थांसानि मारिनि बिसिनतै ब जोंनो बानसिनानि नै सिनि तिप्रा मथानि बिसिनतै फायै सिनि एडिसिओ जों प्रतिदिन लड़ाई खायाखै तिनि जय खालाय दङ आगामी दिनाव जों मावान सुगनाय सिनि विधानसभा निर्वाचन फाय दङ जों लाई थांनाय 12 तारिखआव संग्रामी ताखुंरो बुखुरक जों 25 बोसोर दीर्घ दिन पार्टी खायफायगा एकटाना जों जानो क काम सावो जों बनो बुट डिजिटली हरो सिनि मानथायनाया जों दुख आईपीएफडी बीजेपी बर्तमान फायगा 2018 विधानसभा निर्वाचन जों आरोबो बुट दिखा जों जय जुक्त उनखा जों जे माना तंमानि मालिया माया ताया मांखा तुलाना मुलुगे जों मानलिया ताखुरो बुखुरक आबोनो जोंनो जे लुब लालसा फुनुगै मेजिशियान रक बाजाराव मेजिक फुनुमा हायखाय बरकनि व्यक्ति स्वार्थ आत्मीय सजन पुसननि बागै बरक व्यक्ति आदाय खाय थानायनि बागै सुदु चियारनि गतिनि लुबै जोंनो क काहाम सायाखै जोंनो इहलु फुनुगै बरक बोतलां थांबायखाय सिनि जे दाबि दावा मानथायनो बगै थाङो कायसां नंनो कक खुरसाय सानानि मुजु ताखुरो बुखुरक अ आमचाइनि संग्रामी रांसाखाय ताखुक रांसाखाय बुखुक संबो थामानि दिन दंखना काम काज याफारै 2000 विधानसभा निर्वाचननि सिगां आईपीएफडी
বিজেপি বর্তমান জোট সরকার দাগ চলি দङ সিনি খামতিङ লামা 10 दिन লামা কাছে পুরো পলিটিক্যাল মুভমেন্ট जों सिनि त्रिपुराले नांगौ हनै सिनि संग्रामी ताकुकटाय बुहुक जंनो बोसोरसे आरो जाया नैया खारै तलां लायखा सिनि ताकुरो बुखुरक जों सिनि त्रिपुरा हावो जों 19 दफा जनजाति रक दफानि सन्मान माय आंगै बाहायगे ग्लाय दंना नांहनै आजागा थाङैया कय जों नुखा saya nengyakarre आंदोलन खायमानि बिसिङो आरो फासि जाय थैना रखनै বিভিন্ন রকম বক মুভমেন্ট खलायगा लांदि जुंटें लायखा आं खरसा दफानेङै आं दुख नांगौ आफुरा आं कम्पानियाव काम खायप्रो आनो सुङो आनि कम्पानिनि ऑफिसर कुलेनजी अरे आप लोगों का ट्राइबल जो लोग है डिमांड किया रोड ब्लॉकेज भी किया फिर भी उन लोग नांगा करके क्यों ऐसा किया वो तो ठीक नहीं है आं दफानेङै दुख नांगौ पटपटिका आइखायनो नुगो मानजेरे परिवो आरो लांदि जुंदि खायजाक आं ऑफिसर ने मासाओ सर देखिए आप सोचो दिमाग से क्यों हम लोग नांगा करके रोड ब्लॉकेट किया आं मासाओ दफानेङै आं दुख नाङै ताकुरो बुकुरो बसावानो अरे कपड़ा तो हम लोग ऐसे ही पहनता है अरे ऐसे ही हम लोग थोड़ी पहनता है आंगाफ्रो मा सावो जोंकि काब्रा चुब्रा निनि गनां मुचुंबो करिबो चुंबो रि जों तामनि बागै सिनि ओ बस्त्रनो जों परिधान मा खायबा जों ओ परिधान खायमानि इंखा जों समाजबद्ध जीब समाजा लाचिवो सम्मान दङो आयं दैसे सिनि ओ सम्माननो नारंना बागैसे जों करि फानो गनां फानो जों रि रक मा चुमलायो ताखुरो बुखुरो हेंगाय जों नुकजाखा आरो लांदि जुंदि खायाखै जों आंदोलन खायमानि जों त्रिपुरा राज्योआव 19 दफा जनजाति रक जोंनि कोनो सन्मान गरै जों सन्मान माया जों रि चुमै दंफानो कानै दंफानो जों लांदि दंमा हाय सन्मान माया आमतै हनै आं सिनि अफिसारनो साइ बुजगैसे आफ्रुसे बसाव ओटो थिकै हे हनै आबोनि बागैनो ताखुरो बुखुरो बुट गाना फायकाय बुट थांकाय जोंनो लुब लालुसा फुनुगनानि बागै फायनाय जों आबोनो दर्ज मारुं लायनाय कुचाक कुफुर हियावै थानसानि मारिनि बिसिंतै बुबाक रांगाकाय दफानो बान सिरेनानि बागै जोंनो फायजाक स्वयं भगवान आहाय जों साइमानो जे पक्षे भगवान সেই पक्षे जय जों महाभारत दग आगि नुखा 100 पुत्र 1300 नाटिनसे पास पांडव बाय हारियो जों गाय सत्साहस गोनां 184 जना बंश परम्पराय ओ हासिनि जों साइमानो संविधान सिनि मुलिक अधिकार दङो जों आसो साइ दंफानो जोंनो गुबुननि बसंनि बररक जोंनो के तिनि खुखायसे सारागिया बेले आबो अबास्तब आबो उंगिया आबो असंबादिनि साया बेले अबचिनि मानथाय जों बासिनानि बागैसे जों मा सानो खाय काजे आगि जेंना ओंगैनो थांगा ताखुरो बुखुरो आगि चिनि लिडार खामिया जों बरक साकाय जों गुबै बुजिवै भोट दिलायो जितिवो किन्तु चिनि मानथाय जों माइनिया आगि जेटंमा ताक बामदैनो जों परिबर्तन नुंगिया तो काजे बुबाक राखाय ब एकदम चक चक रांसा गाहाय आरो कोनो सुसाजा गरै सिटि गइलिया आबो आं सुदु साइमेया सिनि त्रिपुरा राज्यनि 19 दफा जनजाति रक बेबांनो बुबाग्रानो हाबो हामजागो जराबरियो विशेष कइरा सिनि बरम गनां आनि मा बोरै बदल रक आं हामबाय मारियो जे जागा फानो बोरै रक जुदि ओ गामनो खलायसिनाय हिंगाय बोरै रकनि काम उंगिया साया ग्रै कारण ताङै जों दाबो अत एरिया रगो जों नुगो सारा भारतबर्ष सारा त्रिपुरागो सिनि जागा जागा पाहाड़ एरिया रगो एमन भाबे जों लुनै दङ जों सोलाबो सार मास माया कारण चलारनो बिसास खाया सिनि ओ बन्धन दन्दन आशा तासा जाय नांमानि बोरै रग नरियो कारण ताङै बोरै रग हंगाय नक नुखुं थान्ना खलायनाय समाज नारंनाय एकजन बुमा जुदि प्रकृत दक बिनि बोसा बोतै नक नुखुंनो नायगलै दंनानि हिंगाय 100 जन मास्टर नि हलायपानो गुनागुन हनै आबो एलेम बागो सिजाक आबोनि बागैनो ताखुरो बुखुरो जों जागा जागाबो अबहायके कक मिसारो कक मा बिसारो थानसानि मारिनि बिसिंतै जों थानसा मा दंनाय जों 2000
23 বিধানসভা নির্বাচন थानसानि मारिनि बिसिंतै जों गोब्लाय खायमांखाय सिनि दफा थांजागनाय जों सावो 2023 विधानसभा निर्वाचन जों जेसाखायनो जयंनाय बाहायगे इंनाय आबो नरबो साइमानो जोंबो साइमानो ताकुरो बुकुरो आगे 25 बছর CPIM लागातार 1993 नि सिमिं सावि थांगा 2018 जरा 2018 नि सिमिं ताबुक IPF ति जुट बर्तमान 4.5 বছর चलि दङ सिनि ADC जे 20 टा सीट दंमानि अबनो बरक लुब लालसा फुनुगै जोंनो तलाङै थाङो सिनि नेता नेत्री रंनो रां पैसा बाय पायै सिनि अ ADC नो तामु खलाय बरक गाय बाय बासुर हाय ताकुरो बुकुरो जों जारा मुसुक पालेकनाय जों साइमानो गाय जुदि तिनि बाखाय बासुर न तलांखायबो बुमा थाया बुमा न तलांखायबो बासुर थाया वान जों एले मा गोनां गोरों र पलिटिकल थनाग र दामखाय मेलार माथ आसुगे पर एमन खलायो बासुर न बामख्रेब बामै तलाङै बुमा न तलाङै गाय बाय बासुर कागलायाखाय गाय बाय बासुर थानसा गाय दङ नरम नुखनाबले ताकुरो बुकुरो 2018 विधानसभा निर्वाचन चिनि 20 टा सीटों से 11 टा सीट बरक सुनो लांसाना गनसाना काय फुसलो गया कय तलाङै थांगो बाकी 9टाओ जों 8 टा जिदिका जों दाग दं बसय दंयै बसय तो काजे 2023 विधानसभा निर्वाचन गाकाय स्वयं सम्पूर्ण बुबाग्रानी नेतृत्वे उजे गायबे बासुर आं सामाने हाय आबो बुमा साराबो बासुर आदावा प्रचाय मानो ताबो बुमा ग्रिफानो बासुर आदावा प्रचाय दङ ADC सरकार बिनि दङ 20 टा सीट खाटिजाक सिनि बुबाग्रानो पट्टपट्टिका सामानि खोनाबो 45 टावनो बुजानाय आबो जों जुदि थांसा दंखाय निनि आनि जत्तनि खोसा खुपुर मियाय थांसानि मारिनि बिसिंतै जों जयिङानो अ आसा आखांखा नारगै तिनि न सानजा जरा सिनि कामुसरा बिसिनि त्रिपुरा मथानि सिनि एक्टिभ कर्मी रगनि लुआ जिमुंबाय तिनि एक नं वाटो कायसा सालचानि सेमिनार रुंखा ओ सेमिनारो आं कक थाइसे थाइनि सामानि अरनो मथाका जतननो खुलुमबायखा सिनि हाते दफानो थांसाकनो हामजाक माने बिसिंतै त्रिपुरा मथा खायनाय रगनो जतननो खुलुमबै आनि कक किसिसा सामानि अरनो मथाका जतननो खुलुमका